बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु एबसुआ बिटिआर गोरोबथानि 3.1 नं दफा बादियै बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम बारायनायनि बरायनाय फोरबोखौ गहपुर हालामनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव खुंफुङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मासि लानानै आफाद सामलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसि खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका, जर'खा आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए फारियै लरेन्स इस्लारि, उत्पल बरा, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा फारियै रन्जित बसुमतारी, राकेश ब्रह्म, धनन्जय बसुमतारी आरो ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों लोगोसे सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि गोबां रायजोफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं गहपुर हालामनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव जानाय बरायनाय फोरबोआव बाहागो लानाय गेदेमा सुबुंफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। सरकार আৰু বিটিআৰৰ মাজত যিখন শেহতীয়া চুক্তি হৈছিল সেই চুক্তিমতে আমি কিছু গাঁও তেখেতলোকক দিয়াৰ কথা হৈছিলে, য'ত বড়ো ব্যক্তিৰ সংখ্যা 95% বা 90%ৰে ভৰপূৰ সেই গাঁওসমূহ আমি দিয়াৰ কথা আছিলে। যোৱা বছৰৰ গণৰাজ্য দিৱসত এই বছৰৰ গণৰাজ্য দিৱসত সন্মানীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ঘোষণা কৰিছিল যে 60খন গাঁও আমি অতি সোনকালে বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম, বড়ো বসতি প্ৰধান গাঁও। আৰু আজি এই 60খন গাঁও দিয়াৰ যি প্ৰক্ৰিয়া, তাৰ প্ৰথম পৰ্যায়ত আমি 41খন গাঁও বিটিআৰক দিলোঁ, যিখিনি বৰ্তমান বিটিআৰ নামে জনজাত হ'ব। गोजोन गोरोबथा 2020-27 साननि चुक्ति बायदि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिनि मोनब्रै आफाद इउबिपिअ आरो गासै रायजो राजानि मददनि गेजेरजों बे गोजोन गोरोबथा सान्थि चुक्तिया जानानै थाङो आरो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3 बोसोरनि बे समाव जोंनि बयनिबो लुबैनाय बे एकर्डनि जि मोनसे सुप्रिम दफा दङमोन जे जोंनि सिमाया बारायनांगौ, जोंनि राजनैतिक आरो कन्स्टिट्यूशनल जि राइट बियो माने जौगानांगौ, लेजिस्लेटिव एक्जिक्यूटिव आरो लोगोसे एडमिनिस्ट्रेटिव पावारा बांनांगौ, बेखौनो मूल दफा लानानै 3.1 बे एकर्डआव गिबि दफा हिसाबै लिरनाय जादोंमोन आरो बिनि जि एक्सटेनसननि बाथ्रा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ गहपुरसिम आरो सिमुलुगुरिसिम, गहपुरजों नांजाबना थानाय बे सिमुलुगुरिसिम सोसननांगौनि जि खामानि, बेखौ जोङो गोबां खेब आसाम सरकारजों आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथाङा बिबान होनाय दायित्व होनाय आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांजों लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' जोङो जथायै रायलायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि 500-600 गामिखौ जेरैबायदि दाबिदोंमोन, बे दाबिनायनि गिबि फेज हिसाबै जि गिबि मन्त्रिया 60टा भिलेजनि जि घोषणा होदोंमोन आरो बिनिनो 41 भिलेजखौ 41 खान बर' आरो ट्राइबेल डमिनेटेड बे गामिखौ थिसननायनि खामानिया दाख्लैबावैनि केबिनेट आसाम केबिनेटनि गेजेरजों जानानै थाङो आरो बेखौ नटिफिकेसन होनायनि थाखाय दिनै खामानिया कमप्लिट जाबाय आरो बेखौनो दिनै वेलकाम खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला आरो लोगोसेयैनो गहपुर ओनसोलनि रायजो राजाया दिनै दिल्ली नोगोरै बरायदों आरो बे ग्रान्ड माने वेलकाम सेरेमनि अफ बिटिआर एक्सटेनसन बे बरायनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा दिनै बाहागो लादों, जाय इसिङारि गासै हाबाफारिखौ मावदोंमोन। लोगोसेनो बिटिआरनि सिम मानगोनां प्रमद बर' आरो बिटिआरनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना दिनै बाहागो लादों। मिजिंथिदों नैबे गामिया थिसनखांनायनि लोगो लोगोनो जि मोनसे दिनै कमप्लिट पर्यायाव सफैबाय, आद्रा थानाय जिखिनि जोंहा दाबि दङ, आद्रा थानाय जिखिनि गामिफोर दङ, बेखौ जोङो पर्यायक्रमे नैबे नभेम्बर डिसेम्बर दाननि गेजेरावनो आरोबाव गोबां गामिखौ जों थिसनबावनांगोन आरो 5-2 दैमासिम जिहेतु बिटिआरनि सिमाया संकसनिफ्राय 5-2सिम दङ, बेखौ सिमुलुगुरिसिम लाबोनांगौनि थाखाय बेयाव जिखिनि कन्टिगुवास एरिया सोसननांगौ दङ, रेभिनिउ भिलेज, फरेस्ट भिलेज, एफआरसि भिलेज, बेखौ कमप्लिट खालामनानै बिटिआरनि सीमाखौ कन्टिगुवास खालामनांगोन। এটা সময়ৰ ৰক্তাক্ত পৰিৱেশ আৰু আজিৰ শান্তিৰ পৰিৱেশ, এটা সময়ৰ বিভাদগামী চিন্তা, আজি ঐক্যভাৱে আগবাঢ়ি যোৱা চিন্তা
এই সকলো চিন্তাটো অসমত আনিবলৈ সক্ষম হৈছে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত। আজি অসমৰ বড়োসকলক যদি অলপ মৰম কৰিছে, কাৰ্বিসকলক যদি অলপ মৰম কৰিছে, মিচিং, ৰাভা, তিৱা, আদিবাসীসকলক যদি কিবা এটা মৰম কৰিছে, ইয়াৰ কাৰণে অসমৰ ভৱিষ্যতটো আৰু উজ্জ্বল হ'ব। ইয়াৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লগত যিটো ঐক্য সংগতি এইটো আৰু শক্তিশালী হ'ব। ইয়াৰ কাৰণে মই এই পদক্ষেপটো লোৱাৰ কাৰণে যিটো এটা ইতিহাস, নতুন এটা ইতিহাস ৰচিবলৈ সক্ষম হৈছে, ইয়াৰ কাৰণে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ মই ধন্যবাদ জনাইছোঁ। গহপুৰ বা এই বিভিন্ন অঞ্চলবিলাকত বড়ো অধ্যুষিত অঞ্চলবিলাক, গাঁওবিলাক বিটিআৰত অন্তৰ্ভুক্ত হৈছে। এই গাঁওবিলাক অসমতে থাকিব আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীত মিলি একেলগে আগবাঢ়ি যাব। কিন্তু নিজৰ ভাষা সংস্কৃতি, নিজৰ অস্তিত্ব ৰক্ষাৰ ক্ষেত্ৰত সুকীয়াভাৱে কিছুমান কাম কৰিবলৈ পাৰিব আৰু সেইটোৱে ভাৰতৰ সংবিধানে বিচাৰে, সেইটোৰ প্ৰভিজনটো ভাৰতৰ সংবিধানত আছে। সেইকাৰণে আজি এইখিনি কাম কৰিছে। কিন্তু এটা সময়ৰ গহপুৰ য'ত এটা ৰক্তাক্ত পৰিৱেশ আৰু আজিৰ গহপুৰ যিটো শান্তিৰ পৰিৱেশ, এইটোৱে অসমৰ কাৰণে এটা ডাঙৰ এটা ইতিহাস বুলি মই ক'ব বিচাৰোঁ, এটা পৰিৱৰ্তন বুলি ক'ব বিচাৰোঁ। আৰু অনাগত দিনত গহপুৰ অঞ্চলৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত বিটিআৰ চৰকাৰেও সদায় কাম কৰিব, চিন্তা কৰিব। মই সেইটো আপোনালোকক জনাই দিছোঁ। স্যাৰ, আৰু এটা কথা প্ৰায় অভিযোগ উঠে 813জন এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছিলে, মানে 10 বছৰ এক্সপিৰিয়েঞ্চ থকা লোকক এপইণ্টমেণ্ট। এইটো মই আজিলৈ পাইছোঁ, সেইকাৰণে এপইণ্টমেণ্টটো এতিয়ালৈকে আমি দিয়া নাই। ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী কৰা হ'ব। যোনে সঁচা তাক এপইণ্টমেণ্ট পাব, যোনে মিছা ভুৱা এইটো এপইণ্টমেণ্ট নাপাব। DFOবিলাকে ছাৰ ভুৱাকৈ চাৰ্টিফিকেট দিছে বুলি কৈছে। একশ্যন হ'ব, যোনে ভুৱাকৈ চাৰ্টিফিকেট দিছে একশ্যন হ'ব। লিংক পাই दिनै बिटिआर हालामनि मोनसे दफा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसन खालामनाय दफा, बे दफाखौ दिनै जाफुंसारनायनि थाखाय जोङो बे गहपुर हालामाव फैनानै सरकारनिफ्राय डिक्लारेसन होनाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो धन्य होननानै सानदों। मानोना रायजो राजाफोरनि अननाय, जों साफ्रोमबो बर' माहारिनि हास्थायनाया जुदि मोनसे दौलैजोंनो दावगालांबाय थायोब्ला जोंनि हारिनि साननाय आरो गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं बे जाफुंसारगोन। बाथ्राखौथ' जोंनि सानजा मोननै जिल्लायाव थानाय रायजो राजाफ्रा मिथिखायो। माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसननि दफा 3.1 बेखौ बिथांमोना जा होआ होननानै आगोलबो कर्टआव केस होनोबो होदोंमोनबो। केसआव कर्टआव केस होनायावबो अमरसिं ब्रह्ममोना जेनदों, बिपिएफआ गासैबो बेवहाय जेनदों। इभेन जेननायनि उनावबो बिटिआरखौ गावसोर सरकाराव फैयोब्ला बिटिआर सोदोबखौनो डिलिट खालामगोन होननानै बा गाखोमोरगोन होननानैबो बिथांमोना बुंदों। गतिके बे बेलायाव जाय जोंनि सानजानि गहपुरसिमल' नङा, धेमाजिसिम बा आउटसाइड बिटिआरनि जेसेबां बर' फिसाफोर दङ, हारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि दानायनि थांखिजों गावनि जिउ, गावनि फिसाफोरखौ, गावनि आंगोफोरखौ बावबाय, बोलि होबाय, बिथांमोननि थैनि बेसेनखौ लाखिनो रोङै बे हाग्रामा मोना दिनै बे हारिनि बेरेखायै माबायदि बुंदों बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। गतिके बिनि फिथाइखौ गहपुरनि, बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि आरो ढेकियाजुलिनि रायजोफ्रा गाहामैनो होखागोन इलेक्सन टाइमाव। मानोना फैगौ 2025 मायथाइनि इलेक्सनावबो नोंथांमोना बाहागो लानो मोनखागोन। पलिटिक्स जेबो गैया, जोंहा फोथायनाय दङ गहपुरनि रायजो राजाफ्रा खौसेथिखौ लुबैदोंमोन आरो गहपुरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि जौगानायखौ लुबैदोंमोन। जौगाथायनि नोजोरजों हारिखौ गेरेमसा दानायनि मुङाव गहपुरनि एबा बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि, ढेकियाजुलिनि रायजोफ्रा जे पलिटिक्स गेलेया बे कनफार्म।